ओरैनो डिसेम्बर मासखा गोजां बोथोर हाबहांनाय बोरायखौसो मोथो मोथो गोसोखांलाय बे हासनाफोर जारलासो आंजोंबाथाय बिदि गोजां बोथोर हाबहांनायबाथाय एकदम मोथो मोथो गोसोखाङो आङो आसोला खोबफबनानै उन्दुखागासिनो नै जोंना मावग्राया देनजार बाबा नों दसे मोजां उन्दुलाय नङाबा दा मोनायाव मुस्किल जागोन लेखा फरायनो हानाय नङा खुलुमबाय सनाफोर आंनि जोबान लयटुसनाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरलायबाय सोरबा मा जेव जेव फमा होनाय महर लानानै सनाफोर दामुगै बेनिफ्राय ओरैबायदि उन्दुनो ओंखारदों नै मेगना गोजा गोजा जालायबाय आरोना ओमफ्राय उन्दुनो मोना मानो होनबा आङो बिदाखौहाय उन्दुनो बहायनानै गारबोदों आरो दानिखौ लाग्रायाबो टेन्थ'लाबाय थानायखाय बेखौबो उन्दुनो थिनबाय आङो आरायथा जाबाय नालाय बयबो एसे एसे उन्दुनो ओंखारखायो खिन्थु बिमा बुरैया आरायथा दुइथा थिनथाजों लोब्बा गैया उन्दुनो मोना नै गावहा दहाय दसे उन्दुखांबाय नालाय अयथासार खालामबाय थाबाय बिदाखौ उन्दुनो थिननायखौ एकदम दिगदार खालामबाय थाबायना स' आं लानानैसो ओंखारबोबाय आरोना नै दसे लामायावसो लानोसै आंबो बिराद मोथो मोथो उन्दुनो ओंखारदोंमोन खिन्थु आं उन्दुनो मोनाखिसै माथो खालामनो बिमा बुरैफ्रा बिदिनो दा बिदाखौ दा दसे उन्दुहोआबाथाय दायो जि उन्दुनो ओंखारगोन ना बियोहाय लेखाखौनो फरायनो हाया जायो आरो दसथानानै टिउसनाव लांबावनोसैसो माथो खालामबावनो सोनाफोर लामायाव ओंखारनोबाथाय आरो माथो सिन्थाबाव नोंहालाय ओइ नोंथां सेन्देला बोरो साननो नाङा सोनाफोर मा फां फुं ब्लग्स बानायलाबायदों होननानै बाट आंलाय आरो माथो देखायबावनो रोंनो नङा होमबा सोनाफोर आं प्रत्येक भिडिअफ्रावनो बुङो माथो देखायनो रोंबावनो बेफोरखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामाबालाय आंनि खस्थ' दुखु दाहा बोरै थायो बोरै जायो मा मा खामानि मा मा मायो स' नोंथांमोना इन्ट्रेस्ट लानो नायलांबानो जाबाय आरोना सोनाफोर आंबोथ' नायहैयोना नोंथांमोननि भिडिअखौ स' नायलांबाय थादो बिमा फिसा गेट गुदियावनो एसे खावबाव लागायनोसै नै अन्थाइ सन्थाइ दङ एसे गेलेसिगोन बियो दा सानसु सानख्रां नालाय नै एकदम लांदांथार आरोना बयबो जिरायनाय रेस्ट लानाय टाइम ओमफ्राय आंहा बिदि डिउटि होबाय थानांगौ माथो खालामबावनो उफाय गैया बिफा थानाय मोनबासोमोन मालाय आराम एसे लाथ'गौमोन आं बुंनो हागौमोन नों लाथ'दो सन आं दसे उन्दुनोसै होननानै लागौमोनबो बिफाया बिराद लाखायो बिफाजों बिराद गोमोनखा आरोना सोनाफोर आंनि फिसाया फै बेयाव फै नानि आरामथारनि बे हाग्रायाव दसे बिमा फिसा खावबावनोसै फैदो मामा फैदो नानि इयाव फै फैदो नै आं अन्थाइ लाखाबाय सना नै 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 बैयो लाखाबाय अन्थाइखौनो खनगासिनो बोरायनाबो सुथि गैला मा खालामनो फिसाजोंनो अन्थाइ गेलेलाबायनोसै दसे फैदो मा गोदो उन्दैयाव बेसे गेलेयोमोन बेफोरजोंनो देरदोंमोन नङा होमबा जोङो दानि गथ'फ्रासो बेफोरखौ गेलेनो रोंला फैदो मा ओथसा होनदो माबा खुहैला बायबायसो अन्थाइखौनो नै बिदिसो गेलेयोमोन नोंनि बिमामोनहा नै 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 नोंनि मामामोना बिदिसो गेलेयोमोन सोना जावनो नाङा नै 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 नाङा खामानि गैया इसोरो आखाइ फारसे गेलेनायनो ना आखाइ थाइनै गेलेनायनो गोसोखाङो आरोना गामिफ्राव देरनाय नालाय जोंफ्रा जाव होननाङा हामा गेलेनांगौसो दा बे सना दे दे नै ओरै नै नै ओलै सना दे नै खामानि गैया इसोरो खामानि गैया नोगोराव देरनाय गथ'फोर खामानि गैया नोगोराव जन्म जानाय गथ'फोर खामानि गैया नै गामिफ्रावबो आजिखालि गैबावलासो बेफोरबायदि गेलेनाया बिदि हारसिं बिदि दरसेसे समाव एकदम बिराद गोसोखाङो दे आङो बायो आङो ओंखायनो मा बे बोरो गार' जोबनानै बोरोसो होनबावदों बे नङा बे जेसो थांलायदो थां गावनो गारहरजोब्बाय दाना खननो थांबाय लायदो दे खनदो दे लाबो बुजिजोब्बाय रायज्लायनोल' रोंथ'वाखै मोजाङै एसे रोंबायबो फैदो सोना फैदो आयै लाबोबाय गारि फैगौ फैदो रेस्ट गैलायै खामानि थांलाय फैलाय मावनाय दांनायासो आंहा बेखौसो मोजां मोनो बेहासो बारा दुखु दाहाखौ गोसोखांनो टाइम मोनाना बिदि जिरायनो मोनलायदोंबाथाय आंहा एकदम गोसोफ्रासो दरसि मोनलायलाङो आरोना सोनाफोर नोंसोर माबायदि मोनो आं मिथिया खिन्थु आंना बेबादिसो मावनानै जागोन आङो मावगोन बेस्थ' बेजोंसो आंहा एसे बेबादिबासो दुखु दाहाखौ गोसोखांनो टाइम मोनाना
ओंखायनो बिदिखौसो मोजां मोनो आङो आरो आंना खामानियानो बिदिखा दिनैबा माखौ एसे एक्सट्रा टाइम मोनखो बिदि एकदम जिरायलायनाय ओमफ्राय दा मोथोसो बोरायखौसो गोसोखांबाय आङो ओरैनो डिसेम्बर मास गोजां बोथोरखा हाबहांनाय बिदि डिसेम्बर मासाव दालाय पक'रा सक'रा गुदुं गुदुं जानो गोसो जाबाय थाया लायनानै होग्राया गैयाबा माखौबा जा खिसाखौ रोनो हारसिंनो लायनानै जानो लुगैबाबो अमा बेदर थमा बेदर दालाय जाबाय थानो लुगैया गुदुं गुदुंनो गावस्रा बेखौनो आलदा बुजिलायबाय खोमा सुथिफ्रानो मा मोनोखाय बोसोराव थोआनो मा मोनो मास मोननै ओमफ्राय 15 दिन फाग्ला नोङो 12 मासाव मास मोननै 15 दिनल' थानानै बाखि मासखौ जे बोरायनि अलाबा खाथायनांगौ जायो बेखौ माब्रै खाथायनो सनाफोर बे मोथो गोसोखांनायानोसै आरोना जोंना मा जानो बैसागोआव फैबा फुजायाव मोना गोजां बोथोराव फैबा गोलोम बोथोराव मोना हाबानि सालगिरियाव फैबा फिसाफोरनि बार्थडेयाव मोना बिफा लोमजानायाव फैबा बिमा लोमजानायाव मोना मालाबाथ' सानफ्लांगारो आङो मा जागोन जोंनि जिबना बेबादिजों उफाय गैया सनाफोर सोलिलांसै बिदिनो स' बिसिफोरानो गोरा जानांगौ आरोना फिसाइफोराथ' नोंखौ हेल्प होनो मोनबाय थायाना सनाफोर स' जायफोरा आंबायदि गोरा जा गोरा गोजा खालामो जोङो नङा होमबा गाव गावनि साननाय हनाय दोननानै फिसाफोरखौल' फोरोंलांनो हाथोंसै फिसाफोराल' मानसि जालांनो हाथोंसै जोंबायदि आलदा आलदा थानांनायल' जाजाथोंसै फिसाफोराल' जोंनिफ्राय बिफानिफ्राय साबसिन मोजां साख्रिखौ मोनथोंसै बेफोरबायदि आरोना सनाफोर माथो खालामनो साख्रि गारनानैबोथ' फैनो हाया बेखौनो मावनो होननानै कसम लाखाबाय जेब्ला पालन खालामनांसिगोन बापका दादाखा ग्रोम ग्रोम सम्पति थाखानाय मोनबासोमोन फैदोहाय बोराय सानैजों मावनानै जानोसै होननानै लिंहरनो हागौमोन बिहावफोरा हा ग्लाम ग्लाम हगारनानै होनो हाबासोमोन दाना बेबादि जेबो गैया सनाफोर ग्रोब ग्रोबसो आरोना स' बिदिबो जों खालामनो हाया बिदि गोजान गोजान थानानैनो जों संसारखौ जालांबाय थानांसिगोन गोजाननिफ्रायनो अनलायलायनाय बुंनो थाङोबा गोजाननिफ्राय अनलायनायासो मोजां माथो मानसिफ्रालाय बुङो खाथियाव थालायलायबाय थाबा माथो नांलायलायबाय थानायसो जायो अबेसे नंगौबो एसे मास मोनसे फैनायावनो जोंनाबो अबेबा समाव एसे गुबदा गुबदि जालायलायो नांलायलायनाया ओमफ्राय खिन्थु जों दा बैसोआबो जाया नङा जाबाय गावनि आन्थासो बुजिलायानो जोङो थाबनो मिलायलायफिनो आरोना बे रागा जोंबा आं सिरि आं रागा जोंबा बे सिरि सनाफोर एसे गियान दंखायोना जोंनावबो बोराय बुरै जों बिदि नंला आरोना दानि देरफुनायथ' नंलाना 16-17 बोसोर देरनांगौखिनिखौ देरबाय फिसा सानै मोनबाय देनांहाय रिटायार फैनानै बोरायहां बुरैहां समावल' ज' जों रुजु संसारखौ जानोसै सनाफोर दाथ' उफाय गैला जोंना न' सिङाव फायखाना गोनां न' लुनानै लाखानोसै बोराय बुरैयाव जाहाथे जेबो खस्थ' जाया साननायफ्रानो बेसेबांसो सहैखाबाय आंना बिनि आगोलाव आरो मालाथो थानो मोनबावदों आं बेफोरखौ सानला सनाफोर बिनि आगोलाव थानो मोनो बोसोराव मास मोननै ओमफ्राय 15 दिन रानै बेखौनो थानांगौ माथो खालामबावनो सनाफोर आंनि गोसोनि साननायफोरखौनो आं सावरायबाय दे बेहाय आङो जेबो खाननानै देखायनो लागाबो गैया आरोना ओमफ्राय नै थिनथाबो जानोसै आङो थांनोसै बिदाया रेडि खालामहैनांसिगौ फोजाहैनोसै उन्दुखो ना माखो थ'थ' सनाफोर हरदो आंनि सेन्देला फिसाजोआबो जि गोबाव गेलेबाय मोजांनो बिदि स्रां स्रांबाथाय मोजां मोनथारो बिहा थ' माव थ' थिनथा जाथारनोसै बिदाखौ फोजाहैनोसै आङो माबाफोर बारा बुंनाय मोनदोंब्ला माबाफोर गोरोन्थिफोर बुंफ्लांबायबा सनाफोर आंनि साननायफ्रा गोरोन्थिफोर जाफ्लांबायबा माफ खालामदो आरोना नोंथांमोनहा आंखौ सराफोर बे आंनि थौले गोसोजों साननाय आंनि अपिनियनसो नालाय ओमफ्राय बयनिबो साननाया एखे नङा जानो हागौ खिन्थु आंना साननायफ्रा बेबादिनो आरोना जेबो माथो साननो हाबावनो आं बादियालाय माने बिसिबांल' आं सौहैनानै बेयावनो थाबथानानै थायो सनाफोर आं बेखौ नोंथांमोनजों रायलायबाय बाबा ओइ बाबा हे भगबान थाब उन्दुनोसै थाब उन्दुआ एकदम अयथासारखा नै माबा टिउसन टाइम जाबाय सिखारदो हे सर्बनास ओमफ्राय टिउसनाव आं दोनलांनाङासै आरोना सनाफोर बे आब'आनो फन हरनानै आं लांफानोसै दिनै होननानै बुंहरनायखाय ओमफ्राय आङो बास तारातारि रेडि खालामनानैल' हरबाय आं दाख्लै लांफानाय बाबुआ बिनि बिमा आब'आ दिनै गाव थांसै नालायथो ओमफ्राय दिनै राजाखौबो लांफानोसै आरो ओमफ्राय आङो एसेयावनो पटापट फिसालाखौ ओंखारहोनानै थिनहरबाय फाला बदल लांलाय लाबोनाय आरोना आं मालाबा बिदि मदद मोनफेरा ओमफ्राय आंबो मदद होबाय नालाय दिनै आब'आ मामा हे भगबान बिदाजों खिथु बायदि खालांदों हनै सेन्देल आलायलायनानै हे भगबान गाबस्रोलायनाय आरो बियो फैदो सोना फैदो महा जारला आरोना खिथु थैगोना बेफोर गथ'जोंबो जि गोमोन आरोना बिदाजों एकदम नालाय बायदि थांनानै फैबावलासो फैदो मामा फैदो आखायाव सेन्देल खबसे लालायलायनाय बेस्रा फैदो सोना फैदो बिदाखौ दोनलां होननाय लोगो लोगो बेस्रा फिसाजों आंना सेन्देल लाखाना रेडि जाखाबायमोन आरोना थांनो होनबाथाय बुजिखासै नालाय ओंखायनो एकदम फुरा रेडिखासै जारलासो
गया हे सर्वनाश इमान खुमाया रातित खुमा बेरे तय बापरे बाप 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 ঠান্ডা লাগছে কিউ ঠান্ডা লাগছে সুইটার টুইটার পিন্ডিয়ে থাকিবা নয় তই চানছে আনছিকো ফয়জালে আনছিকো সর্বনাশ রাত কি খুমা বেরে দুন্দে আনছিক नोङो दुन्दे आनसिक सोना दे नोङो दे ओमफ्राय सनाफोर भिडिअखौबो दोनथ'नोसै आङो जाखिनि साननाय फैदोंमोन नोंथां मोजां एकदम फुट आङो सावरायलांफ्लांबाय आरोना सनाफोर एकदम गाज्रि जादोंबा निमाहा होथारनांगोन आरोना आंखौ सनाफोर बेनिफ्राय जायफोरा फरायलांदों आङो सनाफोर गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आरोना बेनिफ्राय सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो सनाफोर बेनिफ्राय लाइक कमेन्ट खालामनो भिडिअखौ आंबो थांनानै साबस्क्राइब खालामफिनसै आरो लाइक कमेन्ट खालामनानै गारबोलायसैलाय फुरायनानै नोंथांमोननि भिडिअखौबो आरोना सनाफोर थेंक इउ सो माच भिडिअखौ दोनथ'नोसै आरोना सनाफोर आङो थेंक इउ